हाग्राखौनो जोंसैलां दाबो सिखारला बिसोरो सोरजिला मा सिखारद' सानासनबो सिखारद' सिखारबाय बोराय थोरसिखौनो सुगारसैहां बिमा दाबो जायगाया माबा लाबोद' नै जाबाय बिफा जाबाय हाय सोरजिलखौलाय दाबो फोजायाखै नामा नोंहा फोजादोंमोनहाय बिफा कलेज टाइम जाबासो सिखारनो होन्दों बियो दसे उन्दुबावनो होन्दों हा नोंना फिसाजोआ टाइम नायनायसो सिखारो नामा एसेसो सिगां फोजानानै एसे एनै खामानिफोर थिननो हाया नामा हा फिसा फिनला खामानिखौलाय फिसाजोखौलाय मानो नांबावगौ आंबो बुरियाखैथ' आंबो मावनो हायोना सिखारबाय आइ सिखारबाय आं दुगैग्रोखानोसै आयै ओंखाम ओंख्रिखौ थाब बानायदो ओंखामखौ टेबोलाव खुरदों दा आं दुगैनानै जाना थांखानोसै जागोन दे आइ आं रेडि खालामखाना दोनजोबसै नोंल' थाब दुगैना रेडि जानानै फैदो नुबाय नोंसोरजोंनि आखलखौ लेटबो सिखारो बिमाखौसो उल्था खामानि थिनबावो हा माथो जाखो आजिखालिनि फिसाफ्रालाय माथो बिदिनोखा बिमायासो मावखानांगौ माथो बे बोरायजोंबाथाय बेरेफुंजानि खालि दावरावल' लाबो खाबा आं कलेज थांसै दिनै प्रग्रामबो दं कलेजाव एसे लेट जाबोनो हागौ जागोन दे आइ दा थाब फैबानो जाबाय दा नोंसोरजों लेट फैनांगौबा नोंसो मोनगोन बिमा आंजों बे बोरायना मा दाबो सफैयाब्रा नेनो बालायलांबायलां 20 मिनिट जालायलांबाय मा घन्टा खालामखोब्रा स्टिलफोरासो बाजिबोलायलांसिगोन रा जायालै हिनजावफोरजोंबाथाय हेल' नेरसोन गोबाव जाबाय नामा नेरसोना आं दिनै एसे लेट जाबाय रागा जोंबाय नामा सना जोङाखै सना बिदिबालाय थांसै थांसै नेरसोन दिनै कलेज थांलाना मानो थाङा मानोबा दिनै नोंजोंसो रायज्लायबाय थानो गोसो जादों आंहा दे नोंनि गोसोसै सना जोंहा बे पार्कआव दसे बेरायनो होनबा जिरायनोसै
दाबादियाव जों सानैनि मोजां मोननायखौ मिथियोबा मा जागोन बुंनोनो हाला आरो आंथ' नोंनावबो थांना थानो हानाय नङा बे जिउआव थोद जाम्बि मा सानो नोंबो मोनलायगोन ना सानसे नोंसा आफाया हराबालाय मा जानो आं खावना लायगोन ना अब्लाबो गिखानाय फैयो नोंखौ लानानै सम जोंहा बाबायाथ' नोंसाइजों सिरायद्रा दाबादियाव जों सानैनि मोजां मोनलायनायखौ मिथिबा मा जागोन बुंनोनो हाला आरो आंथ' नोंखौ मोनाबा थांना थानो हानाय नङा बे जोनोमाव आंबो हानाय नङा सना नोंनि अनगा आच्छा दुसफोर दा माथो खालामनो एफा बरिंनो मोसानोसै खोमा जों दसे मेथाइ दामलाबायनानै नंगौ नोंनाथ' मबाइल दंना आसोल औ दं मा मेथाइ मोसानो डिस्क' ओइ दि माबा नागिरदों मेथाइफ्रा थांसै गासिबो Wow, ini nawarnya aku berani ini. Tuh kintai nanggo tuh Boy tuh, kintai nanggo tuh. मा जाखो आदैमोन माबालै आदै नोंसानि फिसाजोआ रुपाथिनि फिसालाजोंसो लामा दथायाव लाइन मारिगाय थानाय नुदोंमोनब्रा जोङो नंगौना नङालै आदै नोंगौ जोंनो नुथारदों बे लामा दथायाव नोंखौलै आदै नुथारदों जोंनो जोंनि मेगनजोंनो फोथायनोसो गोब्राब मोनबाय माबायलां नङा नङा आंनि फिसाजोआथ' बेबादि जाथावथाव नङाना नोंथारगौलै आदै जोंनि मेगन थाइनैजों जों नुथारनाय मा बुंनो आदैखौलाय बै लामा दथायावहाय सानैजों बामफ्रावलायनाय जों लामा दथायाव नुबोथारदोंमोन आदै मानो बिसास खालामालै आदै नोंगौलै आदै मानो बिसास खालामा नोङो आदै एसे बुजायना होदो बिदिजों जानाय नङालै आदै एबार खनसे नुबावनांगौबा लामायावनो हाबा खालामना होगोन दे आदै खनसे लामायाव नुबोनाय हाबा आदैलै आदै एसे मोजां बुजायना होदो जों थांसै जागोन दे जागोन आदैमोन आं बुजायगोन साला र' आं न'आव थांनि ओइ रुपाथि ओरै फैलाय बाहेराव सोर जाखो ए माथो लावगा माहाजोनसोलाय नै बे सियाराव जिराय आं नोंसानाव जिरायनो होननानै फैयाखै आयु मा जालाबायखोसै लावगा माहाजोनालाय माखौलाय एसेबां रागा जोंलाबायखो मा खोथाखौ लानानै मा जाखो सानदों नों नोंनि फिसालाया आंनि फिसाजोजों लाइन मारिबाय थायो आरो खेबसेबाव नोंनि फिसालाखौ आंनि फिसाजों लाइन मारिनाय नुयोब्ला दिगदारसो दं आयु बेफोरखौ जेबो मिथिया र' दा फिसालाया फैग्रोथों दा सोंगोन आं मोजाङै बुजाय आं थांसै सासेजों बिफायाबो न'आव थाया आंबो हारसिं सामलायनो हाया र' फैग्रोथोंसै बे गथ'आ बेरायनायल' गथ'आनो बाबु नेरसोन बाबु नेरसोन ओरै फैलाय मा जाखायै जानो माथो लावगा माहाजोननि फिसाजो सोरजिलाखौ मोजां मोनोनो बे बाथ्राया नंगौना नङा नों बे लावगा माहाजोननि फिसाजोखौ गारनो नाजादो जोंबायदि गोरिबालाय बिसोरबायदि माहाजोननि फिसाजोखौलाय बोरै मोननो मा जायो जाथों बावगारहाय मा जाबावगोन बे फिसा ओइ बिमा ओरै फैलाय नों बाहेराव मा जालायखो बिफा मा खोनादों आं दिनै फिसा सासेखौनो गियान होनो हायाखै नों माथो जालायखो खालि आंनिल' दाय
मा जाखो सोंदों नों नोंना फिसाजोआ कलेज थांदों होननाया हनै गाम्बारि बागानावसो गोबोर फुरायगासिनो दं लाइन मारिगासिनो दंनो दे बिफा नोंबो मालायनिफ्राय खोनाबोनाय बेबा बाथ्रायाबा नंगौना नङा दा फिसाजो फैबा सोंगोन आं मा जाबावगोन बे फिसाजो आयदै मा जाबाय थाखो बोराय मालाय सिख्ला मानसि लोगोफोरजों एसेबाबो बेरायहैगोन ना मानोला न' फैबावगोन बे गथ'आ बारा बखिबाय थाना नोंबो मोनगोनसो आंजों नोंलाय आंखौ गोदो खावना लायाखैमोन नामा बोराय गावनि लाभ स्टरखौ गोदोना गोदोनि जाना थांबायलै बिमा बेफोरखौ बाद दोनदो बे आंनि नायल'जाल' सासेल' फिसाजोखौ बे नंखाय जानो गैयि न'खरनि रुपाथिनि फिसालानो आं माब्लाबा हरनो हाया दे बिफा नोंनि गोसोसै हाय सोरजि ओरै फैलाय मामोन आयै बेयाव जिरायलाय फिसा मा खोथामोन आयै आइ नोंलाय माथो रुपाथिनि फिसाला नेरसोनखौ मोजां मोनोनो मोनो ओमफ्राय मामोन आयै नों नेरसोनखौ बावनो नाजादो आइ नोमफाया नोंखौ इन्जिनियार सेंग्राजों हरनो राजि जाबायमोन बे बाथ्राखौ आंनाव सोङैनि सिगां मानो राजि जानांगौ आं नेरसोनखौ बावनो हाया आयै बावथारदो आइ नोमफाया नङाबा आंखौसो दाय जागोन नोंसोर सानैया मा खालामो खालामा हायो अब्लाबो आं नेरसोनखौ बावनो हाया मा होनदों बेटि मा होनदों आरो खेबसे बुंबावलाय अबावबा आं नेरसोनखौ बावनो हाया नों आंखौ सोरबाबा अब्लाबो आं नेरसोनखौ बावनो हाया हाजार इन्जिनियार जाथों अब्लाबो आं नेरसोननि अनगा रावजों जुलि जाया जाबायहाय बिफा फिसा सासेखौनो मा एसे नुबाय नोंसोरखौ बाराबा नोंबो मोनगोनसो आंजों हाला आं बे बोरायजोंबो मा खालामदों नों बेहाय माब्बा न' सिङाव थां आरो नेरसोनखौ बावनोबो बावाबा मोनगोनसो आंजों हेलौ बेहाय नै जिरायना दं आं औ गासिबो थिग जाजोब्बाय आंना नोंसिनालाय बोरै खबरफोरा आंनाथ' गासिबो थिगखा औ फिसाजोखौबो बुजायखाबाय आङो गासिबो थिग जाजोबखाबाय औ दे बिदिब्लालाय दे ओं दे जागोन दे बिदिब्लालाय दोनथ'लायनोसै ना ओइ बिमा ओंखाम ओंख्रि मोनबायबा दसे ओरै फैलाय हा माथो जालायखोनो नै बिमा बियाय जागोना फन हरदोंमोन दहायो फिसाजोखौ लांनो फैयोनो नों दा फिसाजोखौल' मोजां बुजायना दोनदो हा फिसाजोआनो बुजायबाबो लायाबा आंलाय माथो खालामनो बिफा मानो लाया एफा मोजां न'खराव हरनो नागिरनायखौ बेखौनो मानियाबा बोरै जानांगौ जाखो मोजाङै बुजाय बिमा हा फिसाजोआनो बुजायबाबो लायाबा आंलाय माथो खालामनो बिफा सानसेनि माहाजोना थाबाय थायाहाय बिफा गोजाननि हाजोखौ नुनायावसो समान नुयो थांनानै नायहैबासो मिथियो गोजौ गाहाय नोंबोथ' नुहैयाखैना बिफा नोंबोथ' मालायनिफ्रायसो खोनादों हा बे इन्जिनियारलायालाय माथो गाज्रि जाखो नाय बिमा एफा मोजां न'खर एफा मोजां बिजामादै बेखौ नागारना लाब्ला बोरै जानो बिमा जानाय नङा बिदिया जागोन दे बिफा आंबो बुजायनो नाजागोन थौ बिदिब्लालाय सोरजि खोनादोंना खोनायाखैब्रा बेलाय आयौ नेरसोननि इमान मोनायाव मामोन नोंना मानो मबाइला सुइस अफ आंना मबाइला गोमादों सोरजिबो सोंजोबलायदोंमोन दिननिफ्रायनो जोंहा बाबाया आंनि
खालामनानै दोनबाय मबाइल होलानो अ नंगौ नामा नेरसोन बाबाया आंखौ इन्जिनियार सेंग्रानो हरनो राजि जाबाय आङो गोसो गैया आं मा खालामनो नेरसोन नोंनो बुंलाय दे होनबा सोरजि आदै लागोनि साननायखौ फेलें खालामनांला जोंनि मोजां मोनलायनाय थाथोंसै गुड बाय सोरजि नेरसोन नों मानो आंखौ बिदि बुंखो हारे बेटि नोंबो बेयावसो दं बेयाव हरदेयाव मा खालामदोंलाय माबा न' सिङाव थां आरो नोंबो सासे गैजारोङिनि फिसा जानानै आंनि फिसाजोखौ बमब्रायनो फैदों माबा न' सिङाव फै रानलांजोब्बाय फैदो आइ जानोसै आं ओंखामखौनो उखैनाय मोनाखै नोंसोर जानायानो आं जानाय दे बिदिबालाय नोंनि गोसोसै मा जाखो बिमा मा जानो नोंसाजो मोजाङा ओंखाम जायानो जायासै होनबाय माथो मानो जायानो गाबबायसो दं नाय थांलाय नोङो गाबनो हो बेखौ थैनो हो सानबेसे जायालासिनो थायो बे सासे सेंग्रानि थाखाय सेंग्रा सासेनि थाखाय गाबनो हायो बियो बिफानि सायाव अननाय गैया बिहा दंहाय बिफा मानो गैया जानांगौ फिसाजो सासे होननानै इसेबां अनो आंनि खोथाखौनो मानिया बियो गाबनो हो बेखौ थौ बुरै उन्दैसै आइ सोरजि फुंनि 10ता जालायबाय दाबो सिखारा नों आइ सोरजि सिखारद' मामबार सिखारद' आइ सोरजि सिखारद' इमान गोबाव उन्दुबाय नों आइ सिखारद' आइ सोरजि रानदाब खुन्दाब थैलांमारबाय नोङो आइ सोरजि नै बिफा फिसाया माबा जाबाय आइ सोरजि मा जाखो आया ओइ बिमा मा जाखो बिमा मा जाखो आइ सोरजि जोंखौ गारनानै थांमारबाय नोङो आइ सोरजि जोंखौ गारनानै थांमारबाय आयै फिसा हिन्जाव मा जाखो नोंनो बिजामादै साख्रि आवला नागिरनानै फिसाजो सासेखौनो फोजोबना लाबाय बिफा सोरजियाय सोरजि नों बे साननैसोल' जिउखौ लानानै फैदोंमोन नामा सोरजि मा खालामना लाखो नोंलाय आइ सोरजि सोरजियाय आंनि थाखायनो लावनांबाय नोंहाय सोरजियाय आंखौ निमाहा होदो आइ सोरगोआव मोजाङै आलो गोजोनै थाहैदो हेल' आं नेरसोनानोथ' ओमफ्राय मामोन खोथाया मा सोरजिया गैला बे बोरै जाथावना